आयौ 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 बर'फोरनि राजखान्थि गिलु फालु देनजारसिम थांबाय। आं मानो बुंदों मिथिगौ ना? मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बावखुंग्रि बियाबनि BPFनि सासे बिजाथि जायखौ जोङो दनेस्वर गयारि होननानै मिथिनाय जायो। दनेस्वर गयारिया डाइरेक्ट माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जाय बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफ्राव बुंथिजाया, जाय बाथ्राफोरखौ जोङो समाजारि बिजोंफ्राव बुंथिजाया, जाय बाथ्राफोरखौ जोङो एसे जाथि हारि माहारिफोरखौ लानानै जोङो एसे एनै गोजान जानानै थाथ'नांगौ बा बेफोरखौ जोङो बुंलायथ'नाङा, बेफोरबायदि बाथ्राखौनो बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय। थारमाने राजखान्थिया जोंना BTC आव ओरैबायदि एक्सट्रिम लेभेल थांबाय, माने आरो मा बुंनो आरो जेनेबा बिथाङा बुंदों मा होनो रनजित बसुमतारिया UPPL नि जाय बिजाथि बावखुंग्रिनि रनजित बसुमतारिया सासे हत्याकारि, डेट मिन्स मानसि बुथारग्रा। प्रिया बसुमतारिखौ बै समाव बुथारनाया जाहैबाय रनजित बसुमतारि। डाइरेक्ट खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय। माखासे मुस्लिम हारिनि सुबुंफोरखौ बुथारनाय, न' सावनाय बेफोर जाहैबाय रनजित बसुमतारि। सावथालफोरखौ बुथारनाय, सावथालफोरनि न' सावनाय बायदिसिना बेफोर जाहैबाय रनजित बसुमतारि। गिर्जा सावनाय, सोरनिबा मन्दिर सावनाय, थानसालि सावनाय बेफोर जाहैबाय रनजित बसुमतारि। नंगौ, बेबायदि बाथ्राफोरखौ दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबाय। थारैनो बेनिफ्राय जों साननानै नायनो हायो, दा बेफोरबायदि हत्याकारि, बुथारनाय, दानथारनाय, सिथारनाय बाथ्राफोरखौ बुंथिनो हाबाथाय, खौरां बिजोंफोराव बुंथिनो हाबाथाय बेनो एक्सट्रिम लेभेल। डेट मिन्स बेनि गेजेरजों गासिबो जानो हागौ। गाबोन समफोर रनजित बसुमतारियाबो सोरनिबा सायाव गावनावबो माबा मोनसे प्रुफ थायोब्ला जुदि बेफोर बाथ्राफोरखौ थोंजों बुङोब्ला गिलु फालु देन्जार, बेनो मोनसे दावराव खालामनायनि बा दावराव जानायनि मोनसे चान्स थायो होननानै बुंनो हायो। जोङो जेसेबांखि बुङा मानो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जोंनि राजखान्थिया गोजोनै बारलांनांगौ, गोजोनै बारलांनांगौ। जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों गोबांथार दैदेनगिरिफोरा, गोबांथार जायफ्रा जेनुइन पाब्लिक बिथांमोनहा इन्टालेक्सुयेलफ्रा बुंथिंबाय थादों राजखान्थियाव गावजों गाव दावराव दावसि खालामनो नाङा, दावराव दावसि जालायनो नाङा, बुलाय सोलाय जाज्लायनो नाङा, जों बयबो राजखान्थिनि भटखौ जोङो बयबो गोजोनैनो हैनो मोननांगौ। नाथाय दिनैहालागै बिजाथिफोरनि खुगानिफ्रायनो बेफोरबायदि रावफ्रा ओंखारबाय थानायखौ थारैनो एसे साननो गोनां दं होननानै बुंनो हायो। थारमाने बेफोर गासैबो जाथायफ्रा मानो जादोंमोन, मानो जायाखैमोन, बा नंमारगौ नंमारा, बेफोर गासिबो बाथ्राफोरखौनो दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थोंजों सोरखौबा बुथारनाय, सोरखौबा सिथारनाय, सोरखौबा दानथारनाय, सिथारनाय बेफोरबायदि बाथ्राफोरा सोरनिबा सायाव दाय जाबसिननाय, बेफोर नंगौ नङा जों मिथियाब्लाबो, नाथाय दायो बिथांमोननि खुगानिफ्रायनो खोनाबाय थादों। थारैनो बेफोरो जोबोद साननो गोनां। जोंनि समाजा बेसेबां बबे लामाजों माबोरै थांगोन, राजखान्थिखौ लानानै जोङो बोरै सोलिदों दा, बिराद साननो गोनां। एसेबां गाज्रि बाथ्राफोरखौ जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंनो बा समाजारि बिजोंफोरनि गेजेरजोंनो बुंनो हाबायब्ला बेथ' एक्सट्रिम थांबाय। देट मिन्स देन्जार थासारिसिम, देन्जार थाखोसिम जोंनि राजखान्थिया दायो थांबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। जिखुनु हक, बेनि भिडिअ क्लिप्स दङ, नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायबा रोखा जागोन बिथाङा रनजित बसुमतारिखौ थांखिनानै मा बाथ्रा बुंदों। रनजित बसुमतारिखौ बुथारग्रा, रनजित बसुमतारिखौ सिथारग्रा, रनजित बसुमतारिखौ बांगालफोरजों गन्डगल खालामग्रा, सावथालफोरजों गन्डगल खालामग्रा होननानै गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो सरकाराव थानाय समाव रनजित बसुमतारिया सोरनिबा गिर्जा, सोरनिबा मन्दिर, सोरनिबा धोरोम सिबियारि थानसालिफोरखौ एरखुदों होननानै बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। देट मिन्स बेनिफ्राय जों रोखा जानो हायो बर'नि राजखान्थिया दायो एक्सट्रिम लेभेलाव दङ। नायनो हागोन। बे जानो हाया। बे जाहैबाय सासे हत्याकारि, मानसि बुथारग्रा। खारन प्रिया बसुमतारिखौ बुथारनायखौ जों बर'फ्रा रावबो बावाखै। बियो गामि ओंखारनायाव गिर्जा सिफायनायखौ रावबो बावाखै। मुसलमानफ्रा जेब्ला 2014 सननि 23 तारिख डिसेम्बराव जेब्ला हत्याकारि जादों, बेखौ रावबो बावाखै। सावथालफ्रा लुंसुङाव बुथारजानाय आरो फाख्रिगुरियाव बुथारजानाय बेखौ रावबो बावाखै। बेनिखायनो जोंनि बावखुंग्रि समस्थियाव बिथांनो भट होआ।
गिबियावनो नों आंनि फंबाय खौरांगिरिफोरखौ धन्यबाद होबाय आंनि न'आव फैनानै जिहेथु खौरां लाफैनायनि थाखाय आरो नोंथांमोननि गेजेरजों आं फोसावनो सानदों जोंनि बावखुंग्रि समष्टि बा बिटिसि बासियाव जिमानखिनि जाथि जनगोष्ठी दं जायफ्रा माने गुबुन गुबुन राजनितिक दलाव गामसा गानहैदोंमोन बे गामसा गाननायफ्रा अलरेडि फैजोब्बाय 98% फैफिनजोब्बाय दहायसिम आङो गामसा गानहोगासिनो दं आरो बिसोरो जोंनि BPF दलाव गासिबो जयेन जाफैजोब्बाय गुबुन दलाव आरो थाला बेनिखायनो आं खावलायनो लुगैदों फैबाय थानाय जे 22 तारिखनि 22 समबारखालि जानो गोनां बिटिसि निर्बाचनाव बयबो ज'यै BPF राजनितिक दोलोनो भट होगोन होननानै आं आसाबादि आरो नोंथांमोननि आशीर्बादखौ आं बिदों आरो नोंथांमोना बयबो आंनो आशीर्बाद होयो। आंथ' 100% खारन आं थांनाय 2020आव बिसोरो गोबां अरुण'दय स्किम घरे घरे साख्रि 75,000 बिभिन्न खोथा लानानै बिसोरो आवगायदोंमोन दानि खेबाव बिसोरो थगायनो हायासै रायजोफोरखौ थगायनो हायासै आरो बे थगायनो हायैनि थाखाय रायजोफ्रा बिसोरजों गैया बिसोरनिफ्राय फैसा जागोन गुबुन गुबुन गथ'फोरखौ बिसोरो 5,000 होननानै गामसा गानहोदोंमोन खिन्थु 5,000 होयैनि थाखाय गथ'फ्रा गुबुन गुबुन राजनितिक दोलोआ जोंनाव फैफिनजोब्बाय। बे जानो हाया बे जाहैबाय सासे हत्याकारि मानसि बुथारग्रा खारन प्रिया बसुमतारीखौ बुथारनायखौ जों बर'फ्रा रावबो बावाखै बेयो गामि ओंखारनायाव गिर्जा सिफायनायखौ रावबो बावाखै मुसलमानफ्रा जेब्ला 2014 सननि 23 तारिख डिसेम्बराव जेब्ला हत्याकारि जादों बेखौ रावबो बावाखै सावथालफ्रा लुंसुङाव बुथारजानाय आरो फाख्रिगुरियाव बुथारजानाय बेखौ रावबो बावाखै बेनिखायनो जोंनि बावखुंग्रि समष्टियाव बिथांनो भट होआ। माइन'रिटिनिफ्राय आं 80% भटखौ मोनगोन 80% भटखौ मोनगोन आं बर' भटखौ आङो 50% मोनगोन एफा एनै मोनगोन कंग्रेसआबो एफा एनै मोनगोन नो डाउट बियो निल जाया एफा एनैखौ मोनगोन खारन दिनै गौरब गगৈ साहाबा फैदोंमोन बेवहाय गोबांखिनि मानसिफ्रा जथुमनायाव बाहागो लादोंमोन बे हिसाबै बुंनो हायो कंग्रेसआबो एसे दावखोगोन बधाय फेरेंगाखौ क्रस खालामनोबो हागौ। निस्सय हागोन जेबादि बारहावा बारदों बे बारहावा बारनायाव जों हागोन आरो फैबाय थानाय जे बिटिसि काउन्सिलनि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ काउन्सिला जोंनि BPFआनो सालायगोन। बाराबाथाय बारा 30सो मोनगोन जों 100थ' मोना 30सो मोनगोन जों 40खौथ' जों मोनजोबनाय नङा माखासे माइनास जागोन 30सोखौ जों मोननो थाखाय सेस्था खालामब्लानो मोनगोन। बेखौ रावबो सिनाया मैया दखानदारफोरजों सिनायलायदोंमोन खिन्थु जोंनाव दखानदारफ्रा बाहेरानि गोजासो जोंनि भटार नङा बाहेरानि मानसिफ्रासो दखान खालामफैयो आरो बिथांमोना बुंदों जोंनाव फैदों जोङो रायज्लायदों खिन्थु बिथांनो रावबो जों भट होखाया खारन क'क्राझार हाथाइआ जे प्रतिभा ब्रह्मआ टाउन कमिटिनि चेयारमेन जानानै दखानदारफोरखौ जि बेबहार खालामदों हाथाइखौ जिबादि बेबहार खालामदों खुनु बिजनेसमेना बिसोरनो भट होआ। बाथ्राया ओरैसो सासे ना फानग्रा गथ'आ लामायाव मटर साइकेल लाखिनानै दंमोन बेखौ बिसोरो गोदोनायाव हमनानै बुजुर बुजा खालामदों बावहाय रायजोफ्रा ओंखारनानै बिसोरखौ आक्रमन खालामदों आसल घटना बिसोर सासे मासुवा गथ' ना फाननो थांनानै मटर साइकेलखौ लामायाव दोनदोंमोन बेखौ हमनानै बिसोरो बुगोरदों बेनि सायाव रायजोफ्रा बिसोरखौ आक्रमन खालामदों बेसो आसल खोथाया।